होथारगोन दा बैनो सासेयाबो सिखारनो हायाखै ना सायबाय खरिसे जा मोजांखा ayu nama lehnya itu sekarang punya aku ambil hai đây này trong vật nữ Paliaबो फिसा फिसासो हनै हाबनो गिदों आरो इसोरो लोगोफोर रायजोनि ना हमदों आयु अ सल मोनबाय माथो Sindilangan nalah kedenai nunga. Apanya oi, kun apa aja lah. Oi, Jura. Oi, Jura. Baik, kun apa aja. Betul, nak lagi yang berkas. Hei. Ai bazar, moजांथार नुदों. Hei, cing motor लगायदों.
산다 थारलानो नै नाया बेयावल'सै लोगोफोर नाया जा गिदिर गिदिरखा फिसा फिसासो नुदों मबाइलाव थामजाङाव गिदिर गिदिरा दङ गासकापफ्रा बेयाव 16था जाबाय ना मा होनदों बेयाव 16था ओमफ्राय बैयाव दंबावो बैयाव आयौ 16था गाहाम बैयावबो दहाय जे नै ना फिसाया हा 50था होनदोंमोन आं आन्दाजैनो बेयाव 16था लबाथ' बेयाव गेन्द्रानि हमखामजोब्बाय खोमा हमजोबनो हाबायना दैखौथ' सारजोबनो हायाखैसै जेखायावबो ना दंखायो जेखायावबो दङ होनबालाय थेख्ला ओरैजाय गिदिंबाय थामजाखौ लायनो बेखौ सुहैनोसै माने नैबे हाब्रु हाबबाय नै बेयावलाय ना फिसा गोजा नामा हाब्रु गोजा ना सायबाय खरिसे जा मोजांखा बेसेनिखौ रानसिगोन ना मा जाखो माखौ जानो गाबोन देखो गाइस मास बुंखाबाय सोरनिफ्राय मोननो दे दा नों बेखौ बेसे बासिबावनो बैखौ होलाय बै ना मागुरखौ होलाय मागुरखौ नायनि मागुरखौ कलसिं ना लाबोनानै साफायनांगौ नोङो माबा जागोन बेथ' सुनाया मोजां जायाखिसै थेवबो बिदि बे दाबो 20 केजिनि बारा दङ बे 20 केजिनि बारा दं से 30 केजिनि खम गैया बियो दा नायब्रा 20 केजिनि बारा दं ओइ आरो बेसे दङ गैया बाजैया दुगैयाबाबो जासिगोन माथो बेबायदिनो थाबानो जासै बेबायदि साफायनो हाबाय ना हमनायखौ नै बिदि जाबाय